Hello everyone, good morning. थांना खोमसिसिन थादों बोरैबा अखा दोमैनायजों बोरैबा जाथारदों। बरपेटा रोडआव थांनो फैलायबाय लोगोफोर। फैलायबाय माने ससे मोनफैबायानो जोङो, ससे मोनफैबायानो आरोना। अखा हादों। अखा दा हाथ'वाखै, दहाय हादोंमोन। बोथोरा एसे थान्दा। फिसालाखौ गारबोदों लाबोआखै। एसे दिगदार खालामोना दाना। ओंखायनो गारबोबाय आइनो। साननो फैलायबाय आरो सेंग्रा सिख्ला बायदि। दा बेखौनो सोरबा रायहरलायगोन, मेगन साहरलायगोन आरो। माबा लोगोफोर मा होनो हाथाय प्लास्टार होनाया दिनै लास्ट आरोना। कभार लगायनो थांसै आङो। बेदर बुरजा बुरजा जानो हासिगोन, हरनो हासिगोन आरो आं दिनैनिफ्राय। बिराद हेपि आङो। जानानैबो फैखाबाय आङो सिगाङावनो। माने दिनैबा मोनजागोन ना मोनजाया, प्लास्टार होबाथ' आरो 2 घन्टा मोनजायाना, 2 घन्टा 2.5 घन्टा मोनजाया मोनलोङा नालाय। ओंखायनो एसे जानानै फैखाबाय आङो। फेसर मेन्दाया उन्दुनो ओंखारदों। उन्दुदों मोनायाव एसे अखा हानायजों। बेयावबो दख'ना दं नामा? माथो दख'ना फानदों? बर'नि खोमा फानदों। फालि गांसे दख'ना गांसे आलायनानै दोनदों। सानदेआव सोर सोर एग्जाम लिरगोन लोगोफोर? सानदेआव मा खालामनानै थागोन दे जों? आयु सानसे गैया मा खालामनानै थागोन आं सानगासिनो, दानिफ्रायनो सानगासिनो आङो। फेलबाबो मा होनो आयु सानसे गोदो सानसे जागोन ना। इदिन खालिथ' एग्जामा मोननै ना लोगोफोर। ओमफ्राय जोंथ' एग्जाम गैया नालाय, न'आव जों मा खालामनानै थागोन? सोरनावबा आलासि जाहैनांसिगोनहाय। सोर लिंहरगोन दा आलासि जानोनो? फिसालायाबो नेनि नायनो होननानै बिथिंसो अफलाइन देखायनांसिगोन आरो। अफलाइनाबो बिराद दुखुनि बाथ्रा लोगोफोर। आंना मानोबा मेम'रि कार्डआ हारसिंनो डिलेट जालांजोब्बाय आरोना। भिडिअ' फट'सफोरा एकदम बिराद बोरैबा मोनदों आं गोसोखौ। मा होनो मेम'रि कार्डआव दोननायफोरा फनावहाय जायगा थोआबा मेम'रि कार्डआव दोनो नालाय, ओमफ्राय थांजोब्बाय आरो आंनिया मानोबा। मा जालांखोथाय मिथिया। मैयायो नागिरबाय थाबाय आङो, नागिरबाबो मा मोना सानबाय थाबाय आं। उनावसो नायबाय मा जालांखोथाय मिथिया आरो। गोबाव जाबाय आरो जानायालाय, ओमफ्राय बया जाबाय खोमा, गाज्रि जाबायदां। अखा हानायखाय मोजां मोनदों ना गोसोखौ। बिराद अखा हाबाथाय लं ड्राइभआव थांनो लुगैसोगारो आङो, गारि साल'। मा होनो गारि गाखोनानै लामाया बिदि जायो नालाय। गारि गाखोनाय फार्स्ट गारिनि गेसआ एकदम हाबजोब्बाथाय बोरैबा मोनो आंखौ। गोबाल'ल' मोनगासिनो आं दायो। जि गोथाव जाना फैदोंमोन आङो। ओंखाम संथ'वाखै, ओंख्रि संना गारबोजोबखाबाय। आं गाइखेरखौ फुदुंहोनो बावबाय दिनै। दा खिथाहरनांसिगोन। थान्दा जों एख' जानाय नङा। मा होनो सबायजों ना बोथिया गोरान संबोबाय। लामाया गाज्रिथारहाय लोगोफोर, मा होनो भिडिअ बानायबाबो। सबायजों ना बोथिया गोरान, ओमफ्राय अमाजों मैथा बांगाल संबाय आं। जि गोथावनो एसे जाबोबायबो आं। जिगाब मोनजाबाबो जासिगोन आङो। अरजाया माथो सानदों नोंलाय आंखौलाय? मा गोदोना फुरलायबाय खिसि? लामायानो बयाथार लोगोफोर, जाथारा एकदम। सानदेआव मा खालामनानै थागोन बेखौसो सानगासिनो आं। फैदो ज'नो बबावबा पार्टि जानोसै। बे बबे कलेजनि जालायखो ड्रेसा? बर' मिडियाम स्कुल बरपेटा रोड। थांबाय थानि र' लोगोफोर।